बेलाय बेलाय हामबाय 2020 इंराजी बिसिनाव जों दिनै पाइथाक साल 31 डिसेम्बर 2020 ते 1 तारिख जानुवारी 2021 बिसि कतालनो नवबर्षनो वेलकाम खालाय राज्यनि बर'रकनो आंखा काहाम ते हामजाकमा ते आनि खा काहाम याफारो जे सिनि 2021 इंराजी बिसिनि प्रत्येकटी दिन प्रत्येकटी मास प्रत्येकटी सेकेन्डो प्रतिटी घन्टाओ जों काहामुं मानथन सिनि राज्यनि काहामुंथन सिनि कन्स्टिट्युन्सिनि काहामुंथन सिनि सरकारनि गभर्नमेन्टनि जत सामुं काहामुंथन ते राज्यनि लोकरकनो हामिया सित्रा पद्रेपद एक्सिडेन्ट पद्रेपद रोग पद्रेपद बेमारनि हयते हाकसाल तनिथन भगवान ईश्वर घट निथाने जों सुरिनाय एवं लाइथानाय बिसि साना थांगे 2020 नि पाइथाकनि सालटिनि जों नुखा पृथिबीआव एमन एकटा जे नोबेल करोना भाइरास हिनै पृथिबीआव कताल इतिहास खूब दुखजनक साइमानिया फियाबाबो ईश्वरनि इच्छा भगवाननि इच्छा बनि बागै लाखो लाखो बरक थैके हिनपानो जों त्रिपुरा हास्तेनि लुकुरक जों चिनि हरव आसुक प्रभाव पुंलिया एवं चिनि खुवायो आसुक प्रभाव पुंलिया बनि बागै जों कायतरनबो ईश्वरनबो हामबाय मारिबो महायख्लायनो आसुक कठिन बिसिबो जों गाहाम फाइमानिहाय ताक्लाय 2021 नि आगाम नवबर्षनि शुभेच्छा बार्ता आं लिरनानै मुसुंगो जे हेपि निउ इयार नतुयै जों तांथकलायनाय पयलानि सालो खानानि सालो जों तांथकनाय अमाहायखेनो 365 दिन प्रतिदि दिनानो जों गाहाम खाय थांमानानि बागै ईश्वर सुनो आशीर्वाद खायतन ते आं हामबाय लिरनानै मुसुंगो आनि जत वार्कार रखनो जत प्रशासननि सामुं खायनाय रखनो ओ बिसिओ जों गाहाम खाय जिनि डेभलपमेन्टनि सामुं जों खायमानानि बागै जोंनो ईश्वर खायरक्तन चुबाथन ते केबाय कुनु किछु अघटन उंयावै घटना हामयावै एक्सिडेन्ट उंयावै गाहाम खाय सामुं खाय मानथन ते अमहायकिनो राज्यनि जत लोकरकनो बिसि कथालनो वेलकाम खाय खाबाय खुबाय लामसगै कैसा तै कैसा हामजाकमानि मारि 2021 नि प्रतिति सालो जों गाहाम सामुं खायमानानि बागै ते जत लोकरकनो खा गाहाम तंनानि बागै आनि बायथांनि ते आनि ब्लकनि अंगै ते आनि कन्स्टिट्युन्सिनि एज एमएलए हिसाबै आं जतननो खा गाहाम याफारो 2021 इंराजी बिसि प्रत्येकटी बरकनि बागैनो गाहाम खायतन साफल्य खायतन धन्यवाद बेलायखेनो हामबाय त्रिपुरी खरां नाय तंनाय ताकुते बुकुक सोनो सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखांके दाटिनो सब्सक्राइब खलायदि जब मोनसे सकां भिडियो नरक नुगना बागै अबनि बागै ता माखने भिडियो नि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबने क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सेकां नुगाना अबने बागै बेलाखेनो हामबाय नाय तंदि।